खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जरहाटआव गिख्रंथाव अर खामनानै सासे सुबुंनि जिउ खहा। गसाइगावनि सेरफांगुरियाव दंफांनि गोबाय दालाङा सोरखारनि उदायै सावगारि दिन्थिदों। काछाराव मटरसाइकेल सौग्रावनायनि जाहोनाव सासे लाइमोननि जिउ खहा। अरुणाचलनि फाक्के टाइगर रिजार्भआव बाटारफ्लाइ पार्क बेखेवदों। कुलदा कुमार भट्टाचार्यआ 91 बोसोर बैसोआव रुंसारि जालांबाय। बास जाब्रबथायाव सा 20निबो बांसिन सुबुङा जखम। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। जरहाटनि भोगदै मस्जिदनि साखाथियाव थानाय मोनसे फालांगियारि ओनसोलाव हर गेजेर समाव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोराङाव फैदों, जायनि जाहोनाव सासे सुबुङा दुखुनांथावै जिउ खहा जादोंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ बिहार रायजोनि बगाहानि सुनील राय होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बिक्रम कुंडलियानि फालांगि आरो थाग्रा फसंथानाव साख्रि मावग्रा सुनील रायआ उन्दुगासिनो थानाय समावनो अरा दुखुनांथावै गाग्लोबनानै जायगायावनो जिउ गोमादोंमोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे अर खामनाय जाथाया कुंडलियानि फसंथाननि सिङाव थानाय मोनसे गेलामाल गलायाव खामनानै नसुंसेनि गोबां गलाफोरावबो गोसारहैदोंमोन, जाय अरखौ खोमोरनो थाखाय मोन 10निबो बांसिन अर खोमोरग्रा गारिफोरखौ दैथायहरनाय जादोंमोन। बबेखानि अर खामनायनि गुबै जाहोनखौ मिन्थिनो हानाय जायाखैब्लाबो पाटाकाफोर गावनायाव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सेरफांगुरि गामिनि गोनां लामानि गंसेल' दंफांनि दालाङा गोबां बोसोरनि उनावबो लुफुंजायाखै। गोबाय आरो गिख्रंथाव थासारियाव महर लादों दालाङा। फरायसालियाव थांनाय, हाथाय बाजाराव थांनाय, खामानि मावनो थांनायाव गोबां साद जारलानि मोगा-मोगि जानांदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। बेमारिखौ फाहामसालिसिम एम्बुलेन्सजों लाना थांनो फैनो थाखाय आरो दोंसे मोजां लामाजों लोगोसे गंसे दालां गैया बे गामियाव। जौगाथायनि बाथ्रा बुंब्ला सोरखारा दिनै मानो नुसनाखै नामा सोंथि खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। सेरफांगुरि गामिनि बे लामा आरो दालांखौ थाबैनो लुखाङाब्ला सोरखारनि बेरेखा गोगोम सोमावसारगोन होननानै खुद्रिदों गसाइगाव जिल्ला नेमसुनि आफादगिरि साहान हुसेनजों लोगोसे गामि आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा। काछार जिल्लानि सोनाय सोहोरनि आमजुरघाट ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव जानाय जाथायनि खौरां मोननो हादों। बे लामा जाब्रबथायाव सनजित रबिदास मुंनि सासे लाइमोननि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि सोनाय कप्तानपुरनि थागिरि सनजितआ सप्तासेसो सिगाङाव आमजारघाटनिफ्राय गावनि उन्दै हिनजावसा गार्लफ्रेन्डखौ लानानै थांदोंमोन। बेखौ खौरां मोननानै काछार पुलिसआ गथ'साखौ रैखा खालामनानै बिमा-बिफानि खाथियाव गथायफिनो आरो फिन गावनि गार्लफ्रेन्डखौ लानानै खारखोमानो नाजानाय समावनो मटरसाइकेलजों सौग्रावनायनि जाहोनाव मटरसाइकेलावनो गाखोनाय सनजित रबिदासनि गार्लफ्रेन्ड आरो लोगोआव गाखोफानाय गोब्राब जखम जायो। बे जाथायनि उनाव पुलिसआ गोख्रैनो जोखोम जानायफोरखौ हेफाजाब होनो आरो सनजितनि गोथै सहखौ बोखांनो थाखाय जाथाय जानाय जायगायाव सौहैयो। जिउ खहा जानाय सुबुंखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो होननानैबो मिथिहोदों। अरुणाचल प्रदेशनि सावस्रि आरो नखर अनसाय मन्थ्रि बियुराम बागिया शुक्रबारखालि फाक्के केसां जिल्लानि फाक्के टाइगार रिजार्भआव गंसे सिखिरि पार्क बेखेवदों। वेस्ट बेंक फरेस्ट केम्पआव थानाय गोदान पार्कआ गोबां जिब रोखोमफोरखौ रैखाथि होनो नाजानायखौ बांहोनो आरो ओनसोलाव दावबायनायखौ थुलुंगा होनो नाजानानै बे पार्कखौ बेखेवनाय जादों होननानै मिथिहोदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव बागिया सुबुं समाजजों सरजाबफानाय रैखाथि, दावबायथाय आरो जिब रोखोमथायफोरनि सायाव फोरमायथि होनानै गोदान फाक्के टाइगार रिजार्भनि वेबसाइटखौबो जागायो आरो फाक्के टाइगर रिजार्भखौ
अरुणाचल प्रदेशनि मोनसे मडेल सेन्चुरि होननानै बुंथियो। बेनि उनाव मन्त्रि बियोराम बागेया बाटारफ्लाइ इनफरमेशन सेन्टाराव दावबायहैदोंमोन। मख'नो गोनांदि बे मिरुआव मोनसे डिजिटेल इन्टारेक्टिभ पेनेल आरो भार्चुएल रियेलिटिफोरनि मोनदांथिफोर दं, जाय दावबायारिफोरखौ सिखिरिफोरनि फारसे गोसो बोनो हानाय खालामो। बैसोगोरा फावखुंगुर आरो दिथागिरि कुलदा कुमार भट्टाचार्यआ बोराय बैसोआव बेमारनि थाखाय शुक्रबारनि मोनाबिलि 8:20 गुवाहाटीनि मोनसे गावारि देहा फाहामसालियाव रुंसारि जाबाय। 91 बोसोर बैसोनि भट्टाचार्यआ माखासे समनिफ्रायनो लोमजागासिनो दंमोन होननानै मिथिहोदों। असमिया सावथुन आरो फावथाय दारिमिननि फसंथान महरै मुंख'जानाय भट्टाचार्यआ गावनि केरियारनि समाव गोरलैयै अन केमेरा नुजाथिनाय आरो बिफावफोरखौ मोजाङै सामलायनायनि थाखाय मिथिजानायमोन। गुबैयै भट्टाचार्यआ रबीन्द्र टैगोरनि डाक घरआव अमलनि फाव खालामनानै मुंदांखा जादोंमोन। बेनि अनगायैबो हाथिबुंडु सावथुनाव बयनिख्रुइ साबसिन फोरमायथि एबा भइस अभारनि हायुङारि बान्थाबो मोननो हादोंमोन। मख'नो गोनांदि कलकातायाव थानाय समाव फ्राय मोन 30 मोखाङारि सावथुनफोर बानायनायाव लोब्बा दंमोन। सासे दिथागिरि महरैबो बिथाङा दूरदर्शननि सिरियाल तेजल घोरा, जायखौ बिथाङा इं 1990 मायथाइयाव दिथा होदोंमोन। मख'नो गोनांदि 85 बोसोर बैसोआवबो भट्टाचार्यआ गावनि गिबि फीचर सावथुन नाटेश्वरीखौ दिथा होदोंमोन। मख'नो गोनांदि लन्दननि मुंदांखा निउ इरा एकाडेमि अफ ड्रामा एन्ड मिउजिकआव मुं थिसननो हानाय गोबां फावगिरिफोरनि गेजेराव बिथाङा सासेमोन, जायनि गेजेरजों 1960 मायथाइयाव एक्टिं आरो स्टेज टेकनिकआव डिप्ल'मा मोननो हादोंमोन। बिथांनि रुंसारि जानायनि खौरांखौ समाजनि गुबुन गुबुन थाखोफोराव दुखु मोननाय फोरमायदों। भातरकान्डीनि बैताखाल ओनसोलाव मोनसे लामा जाब्रबथाय। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाब्रबथायाव दावबायारि बासआ लामानिफ्राय गोग्लैलांनानै साखाथिनि मोनसे फुख्रियाव गोग्लैहैदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि दावबायारि बासआ रंगामाथिनिफ्राय करिमगन्जसिम थांगासिनो थानाय समावनो बे जाब्रबथाया जादोंमोन होननानै मिथिहोदों, जेराव 120निबो बांसिन दावबायारिफोरा गोब्राब जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। बे जाब्रबथायनि उनाव हाखराव थाबथानानै थानाय दावबायारिफोरखौ बोखांनो थाखाय जेसीबी थिसननाय जादों होननानैबो मिथिहोदों। बे जाथायनि बागै जायगानि थागिरिफोरा अजद होनाय बायदिब्ला बास सालायगिरिया जानला-मोनला गारि सालायगासिनो दंमोन आरो गारिखौ सालायनाय समाव मबाइल फन बाहायगासिनो दंमोन, जायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादों होननानै जायगानि थागिरि सुबुंफोरा अजद होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।